खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 नोंथांमोनखौ गिदिरसो फरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनियाव मोजाङैनो दङ जुदि नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर मोजां मानसिफोरा मानो अरायबो दुखुआव थायो आरो गाज्रि गोसोनि मानसिफोरा मानो रंजा बाजा सुखुआव थायो बे मोननै जाहोनखौ नोंथांमोना बे धार्मिक सल'नि गेजेरजों मिथिनो हागोन दानिया फै जों गिबियावनो मिथिना लाग्रोनि मोजां मानसिया मानो दुखुआव थायो दरसे गामियाव सासे हौवा गोमाजानाय आइजोआ साथाम गथ'फोरखौ लाना संसार जानानै दंमोन बिनि फिसाया खम बैसोआवनो बेखौ नागारना थांदोंमोन जाय थैना थांनायनि उनाव साथाम फिसाजोफोरखौ सामलायनाया बेनि आखायाव गोग्लैदोंमोन गावनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाना बै आइजोआ जोबोर दुखुआव थायोमोन गथ'फोरखौ बोरै फेदेरनो बहा थांनो बेराफारसेथिं गामिनि सुबुंफोरनि हेंथा हेंसि गाज्रि खोथा बानसावनाय थाबथा होनाय गथ'फोरखौ गारनानै जेरावबो खामानिबो मावनो थांनो हाया बेबायदिनो बै आइजोखौ हेफाजाब होनो थाखाय रावबो गैयामोन बेबायदिनो बियो थैनाय फिसायखौ गोसोखांना गावनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ खस्थ' मस्थ' फेदेरनो लादोंमोन नाथाय बियो सानसेखालि दुखुजों बेरामाव गोग्लैनायसै बेनि सायाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ बोरै जाहोनो बोरै लोंहोनो बैफोरनि थाखाय बियो बेमाराव गोग्लैनानै थांनायनि सम सफैनायसै जेब्ला बियो बेबायदि अबस्था जादोंमोन अब्ला जमराजानि सान्थ्रिया बेनि जिउमाखौ लांनो थाखाय फैनायसै जेब्ला जमराजानि सान्थ्रिया बेनि जिउमाखौ लांनो थाखाय फैयो अब्ला बिसोरनि न'आव फैना नुफैयो बे बिधवा आइजोआ हायाव उन्दुना दंमोन आरो बेनि साथाम फिसाफोरा बेनि सेराव जना गाबबाय दंमोन जेब्ला जमराजानि सान्थ्रिया बेनि बेबायदि अबस्थाखौ नुयो अब्ला गोसोआव अनखांनाय फैनायसै जे जेब्ला आं बेनि जिउमाखौ लाना थांगोन अब्ला बे गथ'फ्रा मा जानांगौ बिसोरखौ नायफिनग्रा रावबो थानाय नङा बेबायदि सानना जमसान्थ्रिया अनखांनानै बे आइजोनि जिउमाखौ लाङाबालानो थांफिननायसै जेब्ला बियो जमपुरि सौहैयो अब्ला जमराजाया बै सान्थ्रिखौ सोंनायसै नों खालि आखाइजों मानो फैफिनखो नोंथ' बै रान्दि आइजोनि जिउमाखौ लायनो थांदोंमोन अब्ला बै जमसान्थ्रिया बुंनायसै हे स्वामी आंखौ निमाहा हो आं गोसो जासेयावबो बै आइजोनि जिउमाखौ लाबोनो हायासै आंनि जायगायाव नों जानायमोनब्लाबो जानो हागौ नोंबो बै आइजोनि जिउखौ दान होबोगौमोन आं बै रान्दि आइजोनि फिसाफोरनि दुखुखौ नुनानै नायनानै थानो हायासै बे रान्दि आइजोनि साथाम उन्दै उन्दै गथ'फ्रा बिमानि मोदोमाव हमै हमै गाबगासिनोमोन जेब्ला आं बै रान्दि आइजोनि जिउमाखौ लाबोगोन अब्ला बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ सोर नायगौमोन आरो बिसोरनो सोर जाहोगौमोन मृत्यु लोकनि सुबुंफोरा गावबा गावनि उदै आरो गावबा गावखौल' सिनायो निखावरिखौ सोबख'ना जानायनि खाबु लायो बैबायदि समाव बै गथ'फोरखौ सोर अनसायगोन हे धोरोमराज आंनि नोंनिसिम मोनसे आरज नों बै आइजोखौ साननैसोनि थाखाय जिउ दान होफिनदो जाहाथे बै आइजोआ गथ'फोरखौ फेदेरनो आरो फोलावनो हायो अब्ला जम सान्थ्रिनि खोथाखौ खोनाना जमराजाया बुंनायसै हे दुत बे संसारनि गासै जिउगोनां जिबिफोरनि थैनाया थि समजों खानानै दोनजाखानाय ना सोरबा सोरनिबा जिउखौ दानगारनो हायो ना सोरबा सोरनिबा जिउखौ बारायहोनो हायो ना सोरबा सोरनिबा आयुखौ बारायना होनो हायो नों रावनिबो भाग्यखौ सोलायनो हाया नों दिनै सृष्टिनि नियमखौ नस्थ' खालामबाय नों जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय बेनिखायनो नों बेनि साजाखौ भुगिनांगोन थां नों बे साजाखौ थर्टी लोकआव भुगिहै बेनि अनगायै नोंहा बे दायनि थाखाय जेबो निमाहा गैया अब्ला जमराजानि सान्थ्रिया बुंनायसै हे धर्मराज आं बेयाव थांनानै बे साजानिफ्राय मुक्ति मोनखांनो थाखाय मा राहा खालामनो नांगोन अब्ला जमराजाया बुंनायसै हे दुत जेब्ला नों थर्टी लोकआव थांनानै मानसि जोनोम लाहैगोन अब्ला नोंनि मूर्ख जाम्बासियान आखुखौ गोसोखांनानै 3 खेब मिनिगोन अब्ला नों बे साजानिफ्राय उद्धार मोननो हागोन बेबायदि होननानै धर्मराजा एबा जमराजाया बे दुतखौ थर्टी लोकआव नारख्लाय हरनायसै जेब्ला बियो थर्टी लोकआव फैदोंमोन अब्ला सि जोम गैयालासै लामायाव गोग्लैना दंमोन लोगोफोर जेब्ला बे संसाराव जोनोम लाफैगोन अब्ला बयबो सि जोम गैयालासे जोनोम लाफैयो बेयो संसारनि खाना दोनजाखानाय नियम बेखौथ' नोंथांमोना मिन्थिखायो जानांगौ अब्ला बे लामाजों
सासे मुसिया थाबायलांगासिनो दंमोन। बियो गावनि गथ'फोरनो गानहोनो थाखाय सि जोम बायनो होनना थांदोंमोन, नाथाय बे मुसिया बेखौ नुना अनखांनानै बिनो गाननो थाखाय सि आरो कम्बल बायना होदोंमन। अब्ला जम सानथ्रिया मसिखौ बुंदोंमोन, हे आदा, नोंनि आंखौ बेबायदि अनखांनायनि थाखाय साबायखर। आंहा रावबो गैया, थानो थाखाय न' गैया आरो जानो थाखाय ओंखाम गैया। आं मा खालामनो? अब्ला बै मसिया बुङो, हे फंबाय, नों जेबो सिन्था दाखालाम, नों आंजों लोगोसे जोंनाव थांनो हागोन। अब्ला बै मसिया बे जम सानथ्रिखौ लानानै थाङो। जेब्ला मसिनि बिसिया फिसायखौ गथ'नि सि जोम लाङैनि थाखाय रागा जोंखाङो आरो बेनि सायाव सोरबा सुबुंखौ न'आव लाना फैनायनि थाखाय मसिनि बिसिया जोबोर रागा जोंखाङो आरो हौवाजों नांज्लायो, अब्ला बे समाव बे दुधआ जोबोर जर जर मिनिग्लाबनायसै। बेनि बिब्दि मिनिनायखौ नुनानै मसिया बे दुधखौ सोङो, नों मानो मिनिदों होनना। अब्ला दुधआ बुङो, आं नोंनो बे मिनिग्लाबनायनि रहस्यखौ खोन्थानो हानाय नङा। बेबायदिनो दुधआ मसिनि न'आव थानो लायो आरो बिसोरनि न'आव थाना गासै खामानिखौ सिखायो आरो जोबोर मोजां मोजां जुता बानायो। बेनि जुताखौ मानसिफ्रा जोबोर फसायो आरो बायो। बेबायदिनो मसिया दुधनि बानायनाय जुताखौ फाननानै जोबोर धोनि जानायसै। जेब्लानिफ्राय बै जमनि सानथ्रिया बिसोरनि न'आव फैदोंमोन, अब्ला बै मसिनि खाफाला गेवदोंमोन। बेबायदिनो सानसेखालि मसिनि न'आव नोगोरनि महाराजानि सानथ्रिया फैयो आरो बियो सामब्रा मोनसे लानानैबो फैयो आरो सामब्राखौ दिन्थिना महाराजानि सानथ्रिया मसिखौ बुङो, हे मसि फंबाय, राजाया बे सामब्रानि जुताखौ जोबोर फसायदों। बेबायदि समायना जुताखौ नों राजानि थाखाय बानाय आरो गोसोआव लाखि, जुताया गाज्रि जानो मोननाय नङा। अब्ला मसिया दुधखौ बुंनायसै आरो बुजायना होनायसै, नै बेयो महाराजानि जोबोर बेसेन गोसा सामब्रा, बेखौ गाज्रि दाखालाम आरो राजानि थाखाय जोबोर मोजां जुता खालाम। मायबाफोर गोरोन्थि जायोब्ला राजाया जोंखौ साजा होगोन, बेखायनो नों मोजां खालाम। मसिया एसेबां मोजां बुजायसेयावबो जमदुदआ राजानि सामब्राखौ जुतानि जायगायाव सेन्देल बानायो। जेब्ला मसिया बेबायदि जुतानि जायगायाव सेन्देल नुयो, अब्ला गोमोहाबो आरो रागाजों बै जमदुदखौ गन लानानै बुनो होसोयो आरो बुङो, आरे मूर्ख, नों बेखौ मा खालामखो? आं बार बार खोन्थादोंमोन बेखौ जुता खालाम होनना, थेवब्लाबो नों बेबायदि खालामबाय। दा राजाया नोंखौ एंगारनाय नंला, नोंखौथ' बुथारगोन, नोंजों लोगोसे आं आरो आंनि नखरखौबो साजा होसिगोन। जेब्ला मसिया जोबोर दुखु जादोंमोन, अब्ला मसिनि दुखुखौ नुनानै जमदुदआ जोबोर मिनिग्लाबनायसै। जमदुदनि बेबायदि मिनिग्लाबनायखौ नुना मसिया बुंनायसै, हे मूर्ख, नों एसेबां दुखुनि समाव मिनिबावदोंसो। थिग बे समावनो राजानि सानथ्रिया मसिनि न'सिम फैयो। अब्ला मसिया राजानि सानथ्रिखौ नुनानै जोबोर गिनायसै आरो मोदोमफ्रा मावग्लुंजोबनायसै। अब्ला राजानि सानथ्रिया बुंनायसै, हे मसि भाई, आं राजानि जुता खालामनो थिननाया बेखौ सेन्देल खालामदो, मानोना राजाया थैबाय। बेखायनो जोंनि रायजोनि नियम बायदियै राजानो थैनायनि उनाव सेन्देल गानहोहरनो थाखाय सेन्देल नांगौ, बेखायनो बेखौ सेन्देल बानायदो। अब्ला मसिया गोमोहाबनानै जमदुदखौ आथिं हमना खुलुमनायसै आरो निमाहा बिनायसै। अब्ला जमदुदआ मसिनि दुखुखौ नुनानै जोबोर मिनिग्लाबनायसै। अब्ला मसिया जमदुदनि बिदि मिनिग्लाबनायखौ नुना सोङो, नों मानो मिनिग्लाबबावखो? अब्ला जमदुदआ बुंनायसै, आं नोंनो सम फैब्ला बेनि सोमोन्दै खिन्थागोन। बेबायदिनो बेनि सानसे उनाव मसिनि दखानाव साथाम सिख्ला आरो सासे बुरि आइजोआ फैयो। अब्ला जमदुदआ बिसोरखौ नुना सिनायदोंमोन। बै सिख्लाफोरा बै रान्दि हिन्जावनि साथाम फिसाजोमोन। बैसोर साथामबो बिमा बुरैजों लोगोसे गावसोरनि हाबानि थाखाय जुता बायनो फैदोंमोन। बिसोर साथामबो नायनो समायनामोन आरो नुनायाव मोजां नखराव थानानै देरनाय बायदि नुदोंमोन। अब्ला जमनि थान्दैया बै बुरैनाव सोंदोंमोन, हे आइ बिमा, बै साथाम सिख्लाफोरा सोर आरो बिसोर नोंनि मा जायो? अब्ला बै बुरैया बुङो, बिसोरनि बिमाया उन्दै समावनो बिसोरखौ नागारना थांदोंमोन।
बेखायनो बिसोरखौ नायग्रा रावबो गैयिनि थाखाय आं बिसोरखौ आंनि न'आव लानानै दोनहैदों। आंहा गोबां धोन दौलत दङ, नाथाय आंहा खाफाल गैयिनि थाखाय रावबो गैजाया। बेखायनो आं बिसोरखौ आंजों लोगोसे लाफादों। बिसोरखौ फरायहोबाय, फेदेरबाय, फोलावबाय आरो दिनै आं बिसोरखौ जोबोर मोजां न'खराव बिलाइहरनो नागिरदों। अब्ला बै सिख्लाफोरनि भाग्यखौ नुनानै जमनि थान्दैया साननो लानायसै, इसोरा जेखौ खालामो मोजांनि थाखायनो खालामो। जेब्ला बै समाव बिसोरनि बिमाया थैयामोनब्ला बिसोर दिनैसिमबो निखावरिजों गाग्लोबजानांगौमोन। बिसोरनि बिमाया थैनायनि उनाव बिसोर जोबोर मोजां न'खराव हाबा जाहैसिगोन आरो बै बुरैनि करर करर सम्पतिनि मालिकबो जानो हासिगोन। बे बाथ्राखौ साननानै जम थान्दैया सिगां गाव मावबोनाय मूर्खनि थाखाय गोसोखांना मिनिग्लाबबावनायसै। बियो खनथाम मिनिग्लाबखांबायमोन। अब्ला मौसीया बेनि मिनिनायखौ नुनानै सोंनायसै, हे फंबाय, नों मानो मिनिबावखो? दानिया नों फोरमायदो, नों मानो मिनिग्लाबबावखो? अब्ला जम थान्दैया बुंनायसै, हे आदा, आं खनथाम मिनिखांबाय। आं नोंनो दा आंनि मिनिनायनि जाहोनखौ फोरमायनोसै। दानिया नों खोनासंदो। आं सासे जमनि थान्दै। बै साथाम सिख्लाफोरा जाय जुटाखौ लांनो फैदोंमोन बैसोर साथामबो उन्दै उन्दैमोन। अब्ला बै समाव बिसोरनि बिमाया थैदोंमोन। बै साथाम गथ'फोरखौ अनखांनानै आं बिसोरनि बिमानि जिउमाखौ लाङाखैमोन। बेनि थाखायनो जम राजाया आंखौ सावहोदोंमोन आरो आंखौ बे थर्टिलकआव नारख्लाय हरदोंमोन, जायनि थाखाय आं नोरजिया महराव लामा जिङाव गोग्लैना दंमोन। अब्ला थिग बे समावनो नों आंनो गाननो थाखाय सि आरो जोमनो थाखाय कम्बल आरो जानो थाखाय जाग्रा होदोंमोन। बै समाव नोंनि बिसिया नोंजों गथ'फोरनि गाननाय जोमनाय लाबोयनि थाखाय जोबोर नांलायदोंमोन। अब्ला आं नोंनि हिन्जावखौ नुनानै जोबोर मिनिदोंमोन, मानोना नोंनि हिन्जावा बै फैसाफोरखौ साननानै जोबोर दुखु जादोंमोन, जायखौ नों आंनि सायाव खरस खालामदोंमोन। अब्ला नोंनि बिसिया बेखौ मिथियाखैमोन आं नोंनि न'आव फैनायनि उनाव नोंनि न'खरा धोनि जागोन होनना। आं नैथि खेब नोंनि मूर्ख आखुखौ नुना मिनिग्लाबबावदोंमोन, जेराव राजाया नोंनो जुटा खालामनो होफैनायाव सेन्देल खालामनायनि थाखाय नों आंखौ रागा जोंदोंमोन आरो दुखु जादोंमोन, मानोना नों खालि राजानि जुटाखौल' सानदोंमोन, मानोना नों मिथियाखैमोन जे राजाया थैबाय होनना। बेखायनो आं नोंखौ मिनिनो ओंखारदोंमोन। जों जेखौ नुयो आरो जेखौ खोनायो बेखौल' खुसि जायो, नाथाय बेनि सोमोन्दै जों जेबो मिन्थिया जे जोंनि जिउआव मा जानो थांगासिनो। जेब्ला जोंनि जिउआव मायबा मोनसे दुखु खैफोद जायो अब्ला जों इसोरखौ दुसियो, नाथाय जों बेखौ मिन्थिया जे इसोरा जेखौ खालामो जोंनि थाखाय मोजांनि थाखायसो खालामो, जायखौ जों नुनो मोना। गोबां खेब जोंनि जिउआव मोजां जानायनि उनावबो गाज्रि महर लाफिनो। गाज्रि आरो मोजां बे मोननै जाथाया जेब्लायबो जोंनि जिउआव फैखायो। बेखौ जों बयबो समजों लोगोसे फैनाय मोनसे बारहावा होनना सानना लानाया मोजां। लोगोफोर, मोजां मानसिया मानो दुखुआव थायो होनोब्ला बेनि मोननै जाहोना जादों। गिबियाव, मोजां मानसिफोरनि जिउआव दुखुआ बेनिखायनो फैयो बैसोरनि इयुन जिउआ फैबाय थानाय समाव मोजां जालांनाय आरो सुख सान्तिनि महर मोननायनि थाखाय। नैथियाव, जेब्ला सुबुंनि जिउआव गाज्रि समा फैयो अब्ला इसोरनि खाथियाव थांना इसोरखौ खुलुमो आरो निमाहा बियो, जायनि थाखाय बैसोरनि पापफोरा मुक्ति मोनखाङो। लोगोफोर, मोजां सुबुंफोरा बेबायदिनो दुखु खस्थ'जों इसोरखौ गाबज्रिनानै मोजां फिथाइखौ मोननो हाफिनो होनना बुंनाय जायो। बेबायदिनो जम सान्थ्रिया मुसिनो बेनि सोमोन्दै फोरमायना जमपुरिसिम थांफिनो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जाय बिथांमोना दिनैसो बर'नि रानि 2.0 फैसनदों बिथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय।